हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायफानाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै थुदो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नायलांबाय थादो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर नायसनफ्रांदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै टमेट'जों ना संसै लोगोफोर टमेट'जों ना संनोसै टमेट'जों ना संनो नागिरबाय आं लोगोफोर ओंखाम संग्रो हाबफैबाय नायलांबाय थादो आंनि टमेट'जों ना संनायखौ सनाफोर दिनैहाय टमेट' ना बे जारि जोग्लावरिजों दाउ रोसि संगोन लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय संसै ना एवनोसै लोगोफोर आंना थावा दुंबाय टमेट'जों ना लोगोफोर ओमफ्राय दाउ रोसि टमेट'जों ना ओंख्रि माने जेब जेब आरो टमेट'जों नाया लोगोफोरनि नाखौ एवथ्रमग्रोनानै लाग्रोनोसै टमेट'जों संनो थाखाय एवथ्रमग्रोजोबगोन संगासिनो आंहा लोगोफोरनि आं दा नाखौ एवखांजोब्बाय आरो खामब्रेंगा एवनोसै नै आं नाखौ एवखांजोब्बाय फ्राय बानायबाय बे खावैजों लानजाय बेयाव गिदिर गिदिर ओमफ्राय नैबेखौ नैबेजों संनोसै एवथ्रमनानै लाखाबाय ओमफ्राय नै बिसोरो मोनजोबनाय आरो बेखौ फ्राय जानोसै गोरान खामब्रेंगा टमेट' नै टमेट' एवनाया जाबाय आंना होबाय नै दाउ संबाय दाउ रोसि संसै दाउ एवग्रोबाय टमेट'जों ना ओंख्रिखौ नायनोसै आं नै गोदौबाय ओंख्रिया आंना मस्ला मस्लि होनोसै ना टमेट'जों ना ओंख्रि मोनबाय लोगोफोर नै दुन्दिया होनोसै आंहा टमेट'जों ना नै टमेट' होखानानै दाउ रोसि संबाय
गानखौ लोगोफोर नै आं ओंखाम जानोसैलाय नै दाउ रोसि नै दाउ फ्रायबो आरो ओमफ्रायो खामब्रेंगा टमेट' ना संनाय नै खुरनानै लाबाय आङो जानोसै सनाफोर नै आसिजों लोगोफोरजों दिनै आसि एवगासिनो माखासे मोनबाय साहा फुदुंबाय आसि एवनायजों लोंसै नानि मा खालामदों नै लोगोफोर साहा लोंसै जोंहा नै आसियाबो मोनबाय आसि लारुआबो नै साहाखौबो लुनानै लाबाय दाख्लै मागोनि मोन आरो बे अना नैखौ दिनै एवजोब्बाय मागो लानजायनि साहा लोंबाय जोंहा लोगोफोर नै ज'नो नै फंबाय नै इथिं गुमै नै ओरैजाय आब' नानि नै नानिया मैगं सायगासिनो साहा लोंगासिनो जोंहा सनाफोर नानि मेथाइ जादो ओइलाय दा मैगं सायनाङा Là cái hồ nó mới được sáng mới là cơ mà. Anh sợ